मुलुग आबहावा सान बे सानाव जोङो बिफां गायजेनबाय दिनै 5 जुन आरो बे सानखौ इउनाइटेड नेशन्सआनो इन्टारनेशनेल डे फर एनभाइरनमेन्ट होननानै गनायदों मानोना दुलाराय बुहुमावनो फरेस्ट्रि जोबलांनायखाय इन्डास्ट्रि बांसिन जानायखाय बारहावा पलिउसन जाबाय आरो पलिउसन जानानै ग्लबेल वार्मिंआ बांलांगासिनो दं आरो हयथ' बे लेभेलै दावखोलांबाय थायोबा बुहुमाव जिब जुनार थांना थानाया गोब्राब जागोन आरो बेखायनो बेखौ साननानैनो दुलाराय बुहुमनि सांग्रां सुबुंफ्रा मोनसे सान बेखौ बोसोरनि बिथोराव 5 जुनखौ इन्टारनेशनेल डे फर वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे हिसाबै पालन खालामदों आरो बे सानाव बिफां लाइफां गायनानै बिफांफोरनि फरेस्ट्रिनि संख्याखौ बांहोनायनि मोनसे पलिसि लादों जाहाथे ग्लबेल वार्मिंखौ कन्ट्रल खालामनो हायो आरो बुहुमाव बारहावाया सुबुं थांना थानायनि मोनसे बेबस्था जाहाथे जायो बेनि थाखाय बे बेबस्थाखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि पार्ट हिसाबैनो दिनै जों UPPL हान्जानिफ्रायबो दिनैनि सानाव गुबुन गुबुन जायगायाव बिफां गायदों आरो आसा खालामदों जों जास्ट गायनायल' नङा बेखौ जोथोन लानानै फोथांना लाखिनायखौबो साननांगोन आरो बुहुमाव जों फरेस्ट्रिखौ बांहोलांबाय थानांगोन मानोना बे बांहोनानै बारहावाखौ जों मोजां लाखिनो हायोबासो सुबुं मानसिया थांना थानो हागोन आरो जिथु ग्लबेल वार्मिं बेखौ जों कन्ट्रल खालामनो हागोन एयार पलिउसनखौ जों कन्ट्रल खालामनो हागोन आरो अब्लानो बुहुमा जिब जुनार थांना थानायनि मोनसे उपजुक्त परिबेख मोनगोन बेनिखायनो जों आसा खालामदों जोंल' नङा दिनै कनसियास जेसेबां सुबुंफोर दं गासैबो दिनैनि सानाव बिफां गायदों आरो गायनायखौल' नोजोर होआलासिनो जोथोन लानानै बेखौ फोथांना लाखिनाय बाथ्राखौ जाहाथे नोजोर लाखियो बेखौनो खावलायनाय जायो गोबां सुबुंफोरा दिनै हाग्रा ओनसोलखौ सिमफायदों बा दंफां लाइफां फोजोबस्रांनाय लामाफोर बिथांमोननि थाखाय माबायदि जिहेतु जोंनो हाग्रा नांगौ फरेस्ट्रि नांगौ बेनिखाय फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंखौ बेखौनो खावलायदों जे जों फरेस्टजों लोगोसे थांना थानांगोन फरेस्ट ओनसोलाव रायजोआबो जों हाग्राखौ दानस्रांलासिनो हाग्राखौ फोथांना लाखिनानै जाहाथे जों थांना थानाय बे बाथ्राखौ सिन्था खालामनासो जों थांना थानांगोन बेखौ जि एनक्रचमेन्ट जादों बेफोरखौ बन्द खालामनो सरकारा जोंनि UPPL सरकार हिसाबै बेखौ नोजोर होदों जे जेसेबां हायो एनक्रचमेन्ट फरेस्ट एरिया एनक्रचमेन्टखौ जों होबथानाय आरो जायफोरखौ दिनै फरेस्ट भिलेज हिसाबै गायसननानै सिनाखि होना गामि गायसनना थांना थानो खाबु होबाय बिथांमोनाबो जाहाथे गावसोर हाग्रा सिङाव थांना थादोंबाबो बिफां लाइफां दानालासेनो बिफांखौ फोथांना लाखिनो हाग्राखौ फोथांना लाखिनानै मिथिंगाजों गोरोबनानै जाहाथे थांना थानो हायो अब्लासो जों मानसिया थांना थानांगोन फरेस्टआबो थागोन आरो बारहावा मोजां जागोन बेनिखायनो जोंनो हाग्रा सिङाव रायजो जाबाबो हाग्रा बिफां लाइफांखौ फोजोबस्रांनाय बाथ्राखौ सानालासेनो बेखौ फोथांना लाखिनानैनो जों थांना थानाय बाथ्राखौ साननांगोन आरो आसा खालामदों बेखिनिखौ गुरुत्त' होनानै जों जे सोलियो बले फरेस्टआबो थांना थागोन जिब जुनाराबो थांना थागोन आरो मानसिनि थांना थानाय मोनसे परिबेख जों मोनगोन